हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालाम नोंथांमोना मोजाङै दं आरो आंबो मोजाङै दं। आं दिनै दालिजों मोदुफुल आरो अमा बेदर संनो नागिरदों आरोना। नोंथांमोना नायलांबाय थादो अखा बोथोराव मा खालामो आङो दिनै। हेल' लोगोफोर आङो बेवहाय दालिजों मोदुफुल संगासिनो आरोना। आंना ओंख्रिया गोदौगासिनो। दा आङो बेवहाय आलुबो हानानै लाखाबाय आरो बेदरखौबो सुनानै लाखाबाय आरोना। बेखौ आं आलुजों संनो नागिरदों दा। फिसालाया अखा बोथोरावनो जि लेथ्रा थायोना, अखा हानायजों मानायजों साफाबो खालामनो हाया मानोबो हाया जालायलांबाय आं। नै नायनाय, इखो जाया दासो थाइजौ जाखांबाय इयो अखा हानायावनो थाइजौ जायो दैयो। अखायाबो जि हागासिनो लोगोफोर, दुगैनो हालाय लांला आङो नै। हाबाय दं, फुख्रियाबो लोमबायानो, दैया नैसिम फैथारो आरोना। नै बेरा होनायसिम फैयो दैया जोंहाना। जि गोथौ जायो, बेरा होना दोनजोबदो मानोना गथ'फ्रा थाङोना फुख्रियाव, बेनि थाखायनो बेरा होना दोनजोबदो आरोना फारफोरखौ। लोगोफोर बिथिं जोङो थाव होनानै लाखाबाय। दा थाव होनानै आङो पियासखौ एवफ्रामगासिनो आरो। अखा हानायजों बोथोरानो खोमसि जाबाय दं आरोना लोगोफोर। पियासखौ एवफ्रामना लानानै दा बेवहाय आङो देखाना दोननाय मस्लाखौ होनानै होबाय आरो दा मस्लाखौ एवफ्रामना लानानै आङो बेदरखौ होनांसिगोन आरोना लोगोफोर। बेदरखौ होनानै होबाय। आरामसे एवफ्रामना लासिगोन आरोना। एवफ्रामना लानानै आं बेवहाय आलु होनानै दै होनानै होसिगोन आरोना लोगोफोर। नायलांबाय थादो। बेवहाय आलु होना होबाय आरोना। आलु होनानै होबाय आङो लोगोफोर। अमा बेदरजों आलु संनायाव आङो दै होनानै होबाय आरोना लोगोफोर। नै दा बे दैखौ रानहोसिगोन आरो दायो। गोदौबाय थाथोंसै, आङो दा खोबनानै होसिगोन। आंना ओंख्रिया गोदौगासिनो आरोना। नै लोगोफोर आङो अमा बेदरजों आलुजों संबाय दं आरोना लोगोफोर। जि गोथाव नुथारबाय आरो। लोगोफोर आंना अमा बेदरजों आलुआ मोनबायानो आरोना। एसे राननो होबावगोन मैथा। कालारखौ मानोबा केमेरायाव मोजां नुवा। नै लोगोफोर आंना अमा बेदरजों आलुआ मोनबाय आरो बेथिंजाय मैगं भाजा आरो बेथिंजाय दालि आरोना। दालिजों मोदुफुल। लोगोफोर दा आङो फिसालानो ओंखाम दौनो नागिरदों आरोना। ओंखामखौनो जाथारा बियो। ओंखामखौनो जायै जादों लोमजानाय हामनायनिफ्राय। ओंखामखौनो जाबांनो नागिरा आरोना। थेवबो आं दा बेनो ओंखाम दौसिगोन आरोना। बाबा ओंखाम जागोन जाया नोङो? ओंखाम जागोन जाया? खान्थाल दानगासिनो आरोना। दायो जागोन जों खान्थाल जानो नागिरदों। गोदान खान्थाल दिनैसो जाजेननो नागिरदों आरोना जोंहा। फिसालाजों आंजों खान्थाल जागासिनो आरोना लोगोफोर। नायबाय जों सानैसो खान्थाल जाबाय दङ। खान्थाल जाबाय दं जों। खान्थाल जाबाय दं जोङो। हेल' हाय। हेल' हाय। आंनि भिडिअखौ साबसक्राइब खालामना होदे। आंनि भिडिअखौ साबसक्राइब खालामना होदे लोगोफोर। होदो आंना मायदि जा जादो। गोथाव ना? ओंखायनो जाबाय। आंखौ जानाङा नोंखौ जा।
गोथाव आलु गोजाबियां sebentar ban जानो बा लोगोफोर जानाव